आं सिनायथि होनो आखायाव लादों जोंनि बिजिनि डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनि आफादगिरि प्रनिन बर' बिथांमोन सिनायथि होनायजों लोगोसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं खावलायबाय। सिनायथि होनाय हाबाफारि बेयावनो दोनथ'नाय जाबाय। दा जोङो गुबै खामानियाव फैदिनि सिगां बेखेवनायनि सिगां जोंनि बिटिआरनि EM धनन्जय बसुमतारी बिथांखौ फंनैसो बुंनानै होनो थाखाय खावलायबाय। खालामाखैना? खुलुमबाय। दिनै बिटिआर सरकारनि बड'लेण्ड हेन्डलुम मिसननि क्लास्टार मानासि हालामाव मोनसे क्लास्टार बानायनाय जादोंमोन। दिनै बे लुजाबाय। बेयाव बेखेवनाय एबा दखं बेखेवनायाव बाहागो लानाय मानगोनां इउपिपिएलनि आफादगिरि प्रनिन बर' बिथां आरो बिजनि जिल्ला इउपिपिएल दोलोनि गाहाय नेतानि मानगोनां हमप्रसाद शर्मा बिथां आरो बेयावनो बाहागो लानो हानाय जोंनि बिजनि जिल्ला आबादारि आफादनि आफादगिरि पबित्र नार्जारी बिथां, जिखियानो जादोला जोंनि डिस्ट्रिक्ट आरो ब्लक लेभेलनि आरो प्राइमारि लेभेलनि माननि बिबानगिरि नोंथांमोन आरो बे मानासि हालामनि क्लास्टारनि बिगोमा नोंथांमोन आरो जोंहा आइजो गांखंनि बिजनि जिल्ला आइजो गांखंनि गाहाय नेहाथारि कबिता गयारी बिथां आरो बिथांजों फैफानाय थुरिबारि अमेन सेलनि आफादगिरि रन्जिता दैमारि बायद' जोबोद मोजां मोनदों दिनैहाय आरो आइजोफोरनि नुजाथिनायनि बिबाङाबो गोबांथार जादों आरो आइजोफोरनि मोखाङाव नायनानै एसे आन्दाज मोनदों, एसे मोखाङा गोजोन नुदों आङो मोजां मोनदों आरो रायजोफोरा नङा होमबा मोजां मोनदों। जायखिजाया आं गोबावथार बुरजाथार बेखेवबाय दिनै सारा माने जोंनि बिजनि सुबाइजार थुरिबारि उत्तर बोरिखामार आं बेखेवबाय। बेखायनो नैबे मानास हालामनि बे न'खौ बा क्लास्टारखौ बेखेवनो थाखाय जोंहा बिजनि जिल्ला इउपिपिएल दोलोनि आफादगिरि मानगोनां प्रनिन बर' बिथांखौ आं खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। मानगोनां EM इउपिपिएलनि दैदेनगिरिफोर आरो क्लास्टारनि साफ्रोमबो सोद्रोमा नोंथांमोन, गिबियावनो बयनिसिमबो साबायखर बावग्रोबाय आरो मानसिया गैयाबाबो बिटिआरनि चिफ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनिसिमबो बे क्लास्टारनि न'खौ सेंसन खालामनानै होनायनि थाखाय साबायखर बावहरबाय। दा जोंनि चिफ सारा स्पिचफ्राव मोनसे बाथ्रा बुंदों, मोनथाम खोथा बुंदों। गिबियानो जाबाय जोंनो शान्ति नांगौ, 2 नाम्बारा जाबाय बयहाबो अधिकार मोननांगौ, 3 नाम्बारा जाबाय बयबो जौगानांगौ। शान्ति आरो हम अधिकार आरो हम बिकास। मोनसे देशा जौगानोबा बयनोबो अधिकार होनांगौ, राइट्स होनांगौ आरो बे देशा जौगानांगौ। दा अधिकारखौ बयनोबो होनो नागिरदों, आबादारिफोरनो, इयुथफोरनो, आइजोफोरनो, बयनोबो। दा मोनसे देशा जौगानोबा बे गासै थाखोनि मानसिफ्रा जौगानांगोन, बिनि गेजेराव आइजोआ जौगाथारनांगोन। दा आइजोआ जौगानांगौब्ला साख्रि मावनायफ्रा साख्रि मावबाय, जायफ्रा साख्रि मावाखै बिसोर मा मावगोन?
बे आइजोफोरनि गोसो सिङाव मा गोहो हाबनानै दं, मा गियान हाबनानै दं। दा गियान हाबनानै दं होनोबा ट्राइबेल आइजोफ्रा, बर' आइजोफ्रा बा असमिया आइजोफ्रा दानाय लुनायनि गियान दं। दा दानाय लुनायनि गियाना बिसोरनि सिङाव हाबनानै दङबा बे गियानखौ बाहेरायाव दिहुननानै लाबोनानै दानाय लुनायनि सुबिदा खालामनानै होनांगोन। आरो बे दानाय लुनायजोंनो बेखौ फाननानै जाहाथे न'खरनि रांखान्थिया जौगानो हायो, बेनि थाखायनो हेन्दलुम एन्ड टेक्सटाइल। आरो बे हेन्दलुम एन्ड टेक्सटाइल दानाय लुनायखौ मोनसे सिस्टेमेटिक ट्रेनिं लानायनि गेजेरजों सिगांनि आखाइजों दानाय नङालाबानो एसे पावारलुम मेसिनजोंबो दानानै गाव बाहायनायजोंनो लोगोसे बेखौनो फाननानै जाहाथे न'खरनि रांखान्थिया जौगानो हायो, बेखौ साइन्टिफिक फर्मुलाजों लांनो थाखाय बे हेन्दलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टखौ खालामदों। आरो बे डिपार्टमेन्टनि आन्डारावनो जायगा जायगा 200 जननि 300 जननि मोनसे क्लास्टार खालामनानै होनानै आरो बे 200 जन 300 जन क्लास्टाराव थानाय सोद्रोमाफोरनो मोनसे जायगा कमिउनिटि फेसिलिटि सेन्टार मोनसे नाम दोननानै जि दाग्रा जायगा खालामनानै होदों। आरो बे न'आनो दिनै मानसि बाजाराव बेखेव जासिगोन। बेवहाय थानाय क्लास्टारनि गासै सोद्रोमा नोंथांमोना सोरबा गामसा दाबाय, सोरबा बिहु गामसा दाबाय, सोरबा बिहु फालि दाबाय, सोरबा आर'नाइ दाबाय, सोरबा दख'ना दाबाय, सोरबा फास्रा दाबाय, सोरबा इन्दि जि दाबाय। गासैखौबो दानानै बेखौ सरकारा नोंसोर दानाय जिफोरखौ लानानै थांगोन, सरकारि रेटआव सरकारा फानहैगोन। दा बेनिखायनो गासै क्लास्टारनि सोद्रोमाफ्रा रुटिन मथे थांखिखौ सिङाव दोननानै बे क्लास्टाराव फैनानै जि दाफैगोन, बेखौ मिजिं खालामबाय। जोंनि सरकारनि थांखि आरो जोंनि क्लास्टारनि सोद्रोमाफोरनि थांखिया जाफुंनानै आइजोफ्रा जौगानायनि खाबुखौ मोननो हाथों, मिजिं खालामनानै बे कमिउनिटि फेसिलिटि सेन्टारखौ बेखेवनानै होनो थाखाय आङो सिगांनाय जाबाय। ভগবানে চাব আৰু এতিয়া আমি তো কালকে জাগা মাছ না দিলে কি হ'ব বেগুৰমান ভাঙাবাৰ দিছে কাৰণে ধন্যবাদ। मा क्लास्टार isinya? Mana? Mana sih yang lu क्लास्टार ni Jay? Mana sih yang lu क्लास्टार ni Jay?